गिबियावनो नुजाफैनो हानाय गासैबो निउस पर्टेलफोरनि मानगोनां खौरांगिरि बिथांफोर आरो नायगिरि अनसायगिरि बिथांमोननिसिमबो आङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय अननाय मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। दिनै 5 जुन 2024 जोङो मिथिगौ मुलुगनां आबहावा सान। दा दिनै बे सानखौ जोङो सारा बुहुमाव जों सुबुं माहारिया फालियो एबा फालिनांगौ। दा जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहुथे जोंनि बर'नि माहारियारि आफाद आरो जोङो साफ्रोमबो बा बुहुमनि मोजांखौ जेब्लायबो हास्थायखाय जोङो बे सानखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। थिग बेबायदिनो जों देग्लायबो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलजों लोगो नांनानै बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनिबो जिहुथे दिनै 30थि गायसननाय सान फालिनाय बेजों लोब्बा लाखिफानानै आरो बे मुलुगनां आबहावा सानखौ बे बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनिनो मावख'आव जोङो फालिनाय जादों। दा हाबाफारि बादियै जोङो बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि फिरफिला उरायहोनाय लोगोसे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय आरो एसे दा सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बे सानसेनि हाबाफारि जोंनि दा बे सानावनो जोङो बयबो बुजिनांगोन आरो बयबो समायखिरा लानांगौनि मोनसे दिनै गोनांथि जाफैदों। जोङो दिनै मोनसे मोन्दांथि मोनफैबाय नैबे समाव ग्लबेल जे वार्मिं बा दिनै मुलुगा जेरैबायदि दुंखावनाय रानखावनाय बेबायदि मोनसे अबस्थायाव फैदों। बेनि गुबै जाहोना जोङो बिफां लाइफां बा आबहावाखौ जोङो जोथोन लानो रोङाखै बा जोङो बेखौहाय बांहोनो थाखाय नाजायाखै। बरंस बेखौ फोजोबनायनिसो जों सुबुं माहारिया खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो जों बे दिनैनि सानाव खोब सिन्थाधारा खालामनानै अन्तत' बिफां लाइफांखौ जोङो गायनो गायाब्लाबो फोजोबस्रांनायनि बिबानखौ बा फोजोबस्रांनाय खामानिखौ जों सुबुं माहारिया मावनो नाङा। बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै गासैबो सुबुं हांख्रायहरदों। दा बे खाबुआवनो मैयासो जोङो मोनसे जोङो मोननो हादों जे मैयानि दिनाव सारा भारतआव जे भारतखौ सालायनो थाखाय जादोंमोन। दा बे सरकारखौ मोननो थाखाय जोंनि खान्थि बादियै लकसभा बिसायख'थिया रिजाल्ट नेनायनि उनाव मैया नुनो हाबाय। दा बेनि गेजेराव हिसाबै जोंनि जे रिप्रेजेन्टेटिभ बा जों बर' हिसाबै देरहानाय 1 नं क'क्राझार जनजाति लकसभा बियाबमोन। बर' फिसाया भारत उदांस्रि जानायनि उननिफ्रायनो बेसेबांबा गोबाव जोङो MP हिसाबै जाबोनो हादोंमोन बा MP हिसाबै जों देरहासारबोनो हादोंमोन। नाथाय थांनाय 2014 आरो 2019आव बेवहाय माखासे धोरोमारि आरो हारियारि बेबायदि राजखान्थि खालामनायनि बेबायदि गोहोनि जाउनाव जों पुनराय 10 बोसोरनि उनाव मैया फोसावजानाय जे जोंनि बे रिजाल्टआवहाय क'क्राझार लकसभा बियाबावहाय NDAनि बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हानायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांनो जोङो गाहाम हामलायथि जासिहरदों। बिथाङा इयुनाव खामानि बा गाहामै मावनो हायो बिनि थाखाय जोङो इसोरनाव आर'ज गाबदों। आरो देरहानाय जोङो बिदि साननो नाङा। बेयो मोनसे बर' जाथिनि देरहानाय। खारन बे क'क्राझार लकसभा बिसायख'थिया बा क'क्राझार लकसभा बियाबा जोंनि बर'फोरनि आबेगजों गासैबो बेवहाय सिथाबनानै दङ। दा बेखायनो जोङो बेखौ हारिनाङै बे देरहानायखौ जोङो रंजानांगौ आरो उननि समाव मोनसे स्ट्रागोल जोंहा स्ट्रागोल खालामबावनांगौ दङ। दिनै पावार पलिटिक्स खालामनायनि खुब बेबायदि सम थासारि फैयाखै। बेखायनो जोंनियाव मोननै
जिहेतु रिजनेल पार्टी दङ UPPL आरो BPF बे मोननैबो पार्टिनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा जोङो खुब सिरियासै सांग्रां जानांगोन खारन जोंनि ओनसोलारि बा जोंनि माहारिबादखौ लाखिनांगौबा बेबायदि मोनसे गोहोखौ साननाय हनायखौ जोंनि इमोसनखौ जुदि लाखिनांगौबा जोंनियाव जोंनि बे मोननै दोलोनि गेजेरावनो बा मोननैनि गेजेरावनो जोंनि माने बर'फोरनि जे BTCनि गोहोआनो जा बा जोंनि बे ओनसोलारि राजनितिक गोहोआ थानांगोन दा बेखायनो उननि समाव जे फैबाय थानाय जे गोबां जोंहा बिसायख'थिफोर दङ बे बिसाय बर' जाथि साननाय हनाय बा जोंनि इग'फोरखौ एसे दोनथ'लायनानै एसेनि गेजेरजों ज'यै खौसेयै आगान सुर बबेबा मोनसे दल संगठननिल' खोथा नङा जों बर' जाथियानो लानिफ्रायनो जिहेतु गुसु मेलेमनि गेजेरजों जोंनि आखायाव एसे सम दंबावो माहारियारि आफादफोर बा जोंनि माने समाजनि गोरों गोरा व्यक्तिफोरा एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।